कालीचरण ब्रह्म बान्था बिलाइनाय बे हाबाफारिखौ बरमा कलेजाव खुंदों। दा बेवहाय बाहागो लाफैनो हादों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथां, ट्रास्टनि चेयारमेन डक्टर अजित बर' बिथां, जोंनि काउन्सिलनि बुंथिगिरि कातिराम बर' बिथां, जोंनि इएम राकेश ब्रह्म बिथां, जोंनि बरमानि एमएलए भुपेन बड'सा बिथां, लोगोसे ब्रह्म धोरोम आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथियारि बिबानगिरि बिथांमोन, सा सानजा जि स्वरूप स्थिति प्रसार संसद बिनि मानगोनां आफादगिरि नेहाथियारि बिबानगिरि नोंथांमोन, and our most respected awardee, Professor Ashit Samantaji. We are very honored to welcome Professor Samantaji today as our guest and also recipient of 7 Gurudev Kalisharam Brahmo Awards. Ang बिथांखौ बरायबाय। दिनै बे हाबाफारियाव आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। गिबियावनो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम सानाव गुरुदेवनिसिम आङो रोजा रोजा खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावदों। बिथाङा बर' हारियाव उजियामोनब्ला बर' हारिया गोबां बिथिङाव गोग्लैसोनानै थागौमोन आरो बिथाङा बर' हारियाव जोनोम जानायखायनो दिनै बर' हारिया गोबां गोनां बिथिङाव दिनै जोङो जौगानो हादों। दिनैनि हाबाफारियाव कटन इउनिभार्सिटिनि प्र'-भिसि बिथां गणेशवारि बिथाङाबो दङ आरो गोबां एकाडेमिशियानफोर प्रफेसारफोर बेवहाय नुजाफैदों। लोगोसे गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय ब्रह्म धोरोम आफादनि दैदेनगिरिफोर बिबानगिरिफोर बाहागो लाफैदों। जों बयबो मिथिगौ बर' हारिनि जि मोनसे जारिमिन, गोदो रायजो आरो राजा जोबखांनायनि उनाव 18th सेन्चुरिनि बे एन्डथिंजाय जोबनायथिंजाय बर' हारिया जोबोद मोनसे आनअर्गेनाइज अबस्थायाव फैहांबायमोन आरो बै समाव जि मोनसे सरासनस्रा रायजो जानाय ट्राइबेल मानसि हिसाबै जोंनि खोमसि फोथायनाय, जौ लोंनाय बायदिसिना गुबुन गुबुन थासारिफोर, जाय थासारिया मोनसे हारि जौगानायाव मदद खालामा एबा हारिखौ जौगानायनिफ्राय हेंथा जौगानायनि हाबाफारियाव हेंथासो होयो, बेबायदि माखासे थासारिफ्रा जोंनि गेजेराव दङमोन आरो बेखौ बुजिनानै गुरुदेवा जोंनि माहारिनि गेजेराव मोनसे एनलाइटमेन्ट सोरांनि लामाजों दावगालांनो थाखाय, रिफर्म जानो थाखाय, सोदांनो थाखाय बिथाङा धोरोम फोसावनायनि गेजेरजों जोंनि ससिय' पलिटिकेल कालचारेल गासैबो बिथिङावनो मोनसे सोलायनाय लाबोनो थाखाय बिथाङा जांख्रिखांनाय मोनसे लाबोदोंमोन। दा बेनिखायनो मोनफ्रोमबो हारिया मोनसे सम थायो आरो बे हारियाव माखासे सुबुंफोर उजियो जाय बे हारिखौ मोनसे दिशा एबा डाइरेक्सन होनानै थाङो। गुबुन गुबुन माहारिनि गेजेरावबो जोङो नुयो बिथांमोननि गेजेरावबो बबेबा नङा बबेबा सेन्चुरियाव सोरबाफोर जोनोम जायो आरो हारिखौ मोनसे लामाजों दावगालांनो थाखाय लामा दिन्थिलाङो। दिनै शंकरदेबनि बाथ्राखौ जों बयबो मिथिगौ। 14th सेन्चुरियाव शंकरदेबा असमिया एबा आसामनि माखासे मानसिफोरखौ धोरोमनि फारसे रिलिजियास एवारनेसखौ लाबोनानै, कनसियासनेसखौ लाबोनानै बिथाङा बैष्णव धोरोमनि गेजेरजों मानसिखौ सांग्रां खालामनो बिथाङा नाजादोंमोन। दा बेबायदिनो सोरनियाबा उन सोरनियाबा सिगां बेबायदि रिफर्मेशननि जि प्रसेस बियो जायो। दा जोंनि हारियाव गुरुदेवा जोनोम जानानै बे हाबाफारिखौ मावलांबाय, नाथाय उननि समाव बर' हारिया पलिटिकेल मुभमेन्ट एबा जोंनि अधिकारनि जि आन्दलन
बेवहाय बांसिन मुखुब जानायलाय आरो बै समाव जोंहा खुंथाय गोहो गैयामोन, पलिटिकेल पेट्रनाइजेसन गैयामोन, जोङो गोसो बायदि खामानिफोरखौ हयथ' मावनो हायामोन। दा नंखायनो गुरुदेबनि फारसे जि सिबिनाय, गुरुदेबनि जि बाणीफोरखौ, बिथांनि फिल'सफि आरो आइडियासफोरखौ प्रसार खालामनायाव जों एसे फासयनानै थानो गोनां जादोंमोन। नाथाय दिनै आङो ब्रह्म धोरोम आफादखौ बाख्नायगोन, स्वरूप स्थितिखौ बाख्नायगोन जे नोंथांमोना जोबोद खम रिसर्सेसजोंब्लाबो, थाखा फैसा गैयाब्लाबो गुरुदेबनि जि मोन्थोर, गुरुदेबनि जि बाणी, बेखौ फोसावनानै ब्रह्म धोरोमखौ फोथांनानै लाखिनायजों लोगोसे जोंनि माहारिनि सुबुंफोरखौ सोरांनि लामाजों दावगालांनो थाखाय माखासे स्पिरिचुवेल माखासे टिचिंफोरखौ, स्पिरिचुवेल आइडियासफोरखौ नोंथांमोना दायित्व लानानै फोसावबोदों। आरो दिनैनि समाव ब्रह्म धोरोम आफादा जोबोद गोख्रों जाबाय। जोङो सरकार दानो मोना, आङो नायदों, जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफाद थानाय समाव बर' हारि दानायनि बाथ्राखौ जेला जों सानो, रायलायो, अब्ला जोङो गुबुन गुबुन बिथिंखौ नोजोर होयोब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मोनसे ससिय' पलिटिकेल रेभलिउसन आरो बिनि सिगाङाव गुरुदेब कालीचरण ब्रह्मनि जि मोनसे माहारिखौ रिफर्मेशननि लामाजों लांनानै मोनसे सोदांनाय आरो सोद्रोम सिभिलाइज हारि महरै गायसननो थाखाय जि मोनसे हाबाफारि लानाय, बे मोननै बिथिंखौनो जोङो नोजोराव जोंनियाव फैयो। दा ओंखायनो थाबैनो आसाम सरकारजोंबो सावरायनानै दिनै गोबां ब्रह्म मन्दिरफोरखौ जोङो लुनो हादों आरो जोंनि फारसेनिफ्रायबो जेसेबां हायो जोङो नाजादों बे ब्रह्म मन्दिरफोरखौ लुनो थाखाय। गुरुधामाबो एसे गोबाव सम नायसनजायै बायदि जानानै दङमोन, नाथाय ब्रह्म धोरोम आफाद आरो ब्रह्म जि मोनसे गुरुदेब कालीचरण ब्रह्म ट्रास्ट जों जयै सावरायनानै माखासे हाबाफारिफोरखौ मावनो हाबाय। गुरुधामखौ दा फोसाबनाय आरो डेभेलपमेन्टनि खामानिया सोलिगासिनो दङ आरो बिथांनि जि समाधि, बे समाधिखौबो मोजाङै बानायनाय जायाखैमोन। फोथार गेजेराव बे समाधिया दङमोन आरो आङो बेखौनो नुनानै जोबोद दुखु मोनदों। जाय गुरुदेबा दिनै बर'खौ बुहुमाव मुंदांखा हारि महरै गायसननो थाखाय लामाखौ आगान होजेननाय, बे हाबाफारिखौ मावलांदों, लामा दिन्थिलांदों, सोरांनि लामा दिन्थिलांदों, बै गुरुदेबनि समाधिखौबो जोङो एसे गारसोनानै दोननाय बायदि जादोंमोन। जोङो जोबोद दुखु मोनो, गोसोआ गाबखाङो। दा ओंखायनो बेवहाय आङो दिनै बाख्नायगोन, जोंहा सानै साथामसो डनारफ्रा फ्राय आं मिथिनानै मोनबाय 4 बिगानिफ्राय दा 7 बिगा हा बिथांमोना होनो सानदों आरो बिथांमोननि हाखौ लानानै खम समनि गेजेरावनो गुरुदेबनि समाधिखौ वान अफ द बेस्ट समाधि, जाहाथे सारा मुलुगनि मानसिफ्रा नायनो हायो, बेबायदि समाधि आरो समाधिसिम थांनाय दैसा सेरजों लामा बानायनाय, बे हाबाफारिखौ जोङो आखायाव लादों। आङो थांनाय बोसोरावनो 2 कोटि रां बिनि थाखाय थिक खालामखादोंमोन, नाथाय देग्लाय हाखौ जिहेतु 7 बिगा मोनबाय, आरोबाव जोङो रांखौ बांहोनानै गुरुदेबनि समाधिखौ 3 कोटियाव जोबोद मोजाङै बानायनो थाखाय थांखि लादों। आरो लोगोसे गुरुदेबनि जि मोनसे जोंहा गुरुधामाव माखासे इनफ्रास्ट्राक्चार जाबाय थादों, बे इनफ्रास्ट्राक्चारजों लोगोसे बेवहाय मोनसे रुपानि मुर्ति गायसननायनिबो हाबाफारि दङ, बेबो प्रसेसा सोलिगासिनो दङ। दा गुबुन गुबुन हाबाफोर जेरैबायदि ट्रास्टनो जोङो सरकारा 10 लाख करि थाखा होदों। भलेन्टियारफोर दङबा अननानै बै जि सिरि दङ ओरै थाबायबोनायाव, बेवहाय मोनसे सियार होना दोनबा मोजां जायो। मानसिफोरा गोग्लैहां जाबाय थादों ओरै थाबायबोग्राफ्रा। सिरिया माने मानसिफ्रा आन्दाज खामा नालाय, दा ओंखायनो सोरबा गोग्लैगोन। दा बे गुरुधामखौ जोङो मोजां खालामगोन। बेवहाय जि फरायसालि दङमोन बेखौबो बोखारनानै गुबुन जायगायाव लुनानै होनाय जाबाय, जोबोद मोजाङै जादों। आरो थांनाय बोसोरावनो फोसावखानाय दङ जे आरोबाव 100 मन्दिराव जोंनि सरकारनिफ्राय जोङो 5 लाख करि थाखा होगोन, गारै 100 मन्दिर गोदानै लुबावनाय जागोन। दा बेखौबो आं दिनै फोसावबाय। जोङो थाबैनो बेनि प्रसेसखौ जागायगोन। दा बेजों लोगोसे आरोबाव मोनसे मोजां खौरां, दिनै जोङो गुरुदेबनि जि बाथ्रा, बेखौ जोंहा ट्रास्टनि चेयारमेन अजित बर' बिथाङा मोनसे इउनिभार्सिटि गायसननायनि बाथ्राखौ नारसिननानै बिथाङा सावरायगासिनो दङ। बेवहाय आंबो सहमत, खालि बिनि प्लेनिंफोरखौ लानानै बिथांजों सावरायबाय थानाय जादों
जाहाथे बेखौ जागायनानै थाद'नो गोनां जाया, बेखौ कन्टिनिउ मोनसे आबुं महर होनो हायो। नाथाय बिनि सिगाङावनो दिनै मोनसे इन्टारनेशनेल फेल'शिप गुरुदेवनि सायाव बिथांनि जि बिहोमा, बिथांनि धोरोमनि जि फिल'सफि, बिनि सायाव सावरायनो थाखाय, बिनि सायाव लिरनो थाखाय, बिनि सायाव मुलुगनि मानसिफोरखौ मिथिहोनो हानायनि थाखाय अक्सफर्ड इउनिभारसिटियाव 15 साननि थाखाय मोनसे फेल'शिप मोनदों। दा बेवहाय जोंनि डक्टर अजित बर' बिथाङा नैबे बोसोरावनो थांगोन जे अक्सफर्डआव 15 दिननि थाखाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि फिल'सफि आरो आइडियानि सायाव माखासे एक्सपार्टफोरजों सावरायनायनि थाखाय मोनसे फेल'शिप मोनदों। दा बियो एनादार मोनसे आगान आरो बिथांनि थांनाय फैनाय गासैखौबो जोङो सरकारनिफ्राय बिबान लागोन। आं बेखौबो फोसावबाय। दिनै आङो बारा गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। हम लोग बहुत खुश हैं प्रोफेसर समंद्र जी को आज हमारे बीच में मिला। आपने अपना बहुत मूल्यवान समय हमारे लिए दिए। आप जैसे लोग जो है दुनिया में कुछ एजेंडा लेके, कुछ मिशन लेके पैदा होते हैं। अभी तक मुझे जितना जानकारी है, दुनिया में कोई लोग आते हैं समाज के लिए काम करने के लिए, और समाज के काम करने में भी उस वर्ग के लोग के लिए काम करता है जो हमेशा दुख में रहते हैं, जो हमेशा एक अपने जो जिंदगी को लेके सोचना पड़ता है, उस वर्ग के लोग के लिए। अपने आदिवासी बच्चों को शिक्षा दिया, उनको क्वालिटी एजुकेशन दिया, और सारा भारत के आदिवासी बच्चे के लिए जो कदम आपने उठाए हैं, ट्राइबल के लिए जो कदम उठाए हैं, इसके लिए बोडोलैंड की तरफ से, बोडोलैंड के 3.5 मिलियन लोग की ओर से मैं आपको बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। हम लोग रियली वी आर फीलिंग, हम अभी बहुत ही खुश है और ऑनर फील कर रहे हैं कि आप जैसे लोग को हमारे गुरुदेव के नाम पे जो ये 7 अवार्ड है, ये अवार्ड ट्रस्ट की तरफ से आपको कॉन्फर्ट करने के लिए जो सिद्धांत लिया है, जो डिसीजन लिया है, निर्णय लिया है, मैं ट्रस्ट को भी बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। हम लोग जानते हैं कि कोई भी काम जो समाज के लिए करते हैं, दुनिया के किसी कोने में कोई किए हो, दुनिया के किसी भी क्षेत्रों में कोई किए हो, वो पूरा दुनिया में इसका जो प्रभाव है वो विस्तार होते हैं। आपने उड़ीसा में काम किया, पूरा भारत में आपका काम का जो जिक्र है वो सारा भारत में ये जिक्र हुआ है। आपके ये मूल्यवान समय में ही आपने पॉलिटिकल जो कदम भी उठाए, आप MP भी रहे, आप शिक्षा के लिए काम किए, समाज के लिए काम किए। ये हमारे लिए बहुत एक बड़ा बात है कि आप जैसे लोग को आज यहाँ मिलना। आने वाले समय में आप और भी ज़्यादा काम करेंगे, और मुझे ये बात खुशी तो होना नहीं चाहिए, लेकिन अच्छा लगा कि मेरा भी जीवन में मैं यही एजेंडा लेके चल रहा हूँ कि आपने पॉलिटिक्स में संन्यास दिया। ये बात बोला, आपका उम्र 60 भी नहीं हुआ, लेकिन आपने पॉलिटिक्स से संन्यास दिया लोगों के भलाई के लिए काम करने के लिए, जनता के लिए काम करने के लिए, समाज के लिए काम करने के लिए, आदिवासी बिछड़े हुए वर्गों के लिए काम करने के लिए आपने पॉलिटिक्स से जो संन्यास दिया। पॉलिटिक्स में भी आप जैसे लोग को चाहिए, क्योंकि पॉलिसी मेकिंग बॉडी में ऐसा लोग चाहिए जो सच में समाज को प्यार करते हैं, जानते हैं और कुछ करना चाहते हैं। ऐसा लोग को भी पॉलिसी मेकिंग बॉडी में चाहिए। पॉलिटिक्स में भी आपका जरूरत है, लेकिन आप पॉलिटिक्स को छोड़ के समाज के लिए काम करना चाहता है, और दूसरी तरफ हम देखते हैं कि उसका उम्र खत्म हो जाता है कि वो पॉलिटिक्स नहीं छोड़ते हैं, जहाँ पे हम लोग को बहुत उम्मीद नहीं हम लोग कर सकते हैं। तो ये आपका बहुत बड़ा विचार है। मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ आपको। बयनिसिमबो साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय। गोजोन्थों।